Hello everyone, आं दायो दङ क'क्राझार जिथुनाखि क'क्राझार टाउननि ल'टसआवनो दंथ'यो आरोना दिनै हरसेयाव थांसै आरो गाबोन फुङाव जोङो सनितपुर जिल्लायाव ढेकियाजुलियाव आगानलांसिगोन स' जोङो मानि खारनाव जोङो चिरां फारसे आवगायबोआमोन अर्थात बे क'क्राझारसिम माब्रैहाय मोनफैखो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ निस्सय नायोब्ला बुजि मोनगोन आरो जोङो चिराङाव सोर डक्टरखौ बा सोर आइजोखौ लोगो हमनो फैयामोन नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन आरो आङो बे गथ'खौ बे डक्टरसिम मानो लाबोआ बे आइजोनि मुंखौ नोंथांमोना अल इन्डिया मिथिखागौ आरो रावबो मिथिगैया मोनसे समाव ओरैबायदि भाइरेल जादोंमोन ओरै खब्रानि थाखाय आरोना ओरै खब्रानि थाखाय नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो मानो फैयामोन नोंथांमोना निस्सय बुजि मोनसिगोन जोङो दायो बे समाव माने मा होनना बुङो आइ फवालि दैमानि दालांखौ मोनबाय आरोना बै समाव जिथुनाखि रायखांनो गोनां जे बिपिएफ सरकार थानाय समावनो अर्थात हाग्रामाया सरकार सालायबाय थानाय समावनो बे दालांखौ मावखादोंमोन दा आद्रा थानायखौ जोंहा गोदान सरकारा मावनानै अर्थात इउपिपिएल सरकारा मावनानै बिथांमोनानो बेखेवनानै होनाय दालां दा नोंथांमोना नायनानै लानो हागोन नैबेनो बे दलंनि मुङानो जाहैबाय जाब्रां दालां अर्थात आइ फवालि दैमानि दालाङा बेनो आरोखि नै आइ फवालिया दा नोंथांमोना नुबाय गुवारै गोबां स्पिड जायो खोमा ना आदा बे दैया जायो बे जायो आच्छा दा नै ओरैजाय आरोखि ओरै थांबाय गोलावानो गोगोम गोलाव हाग्रामानिफ्राय एसे सुंसिन ना मोनसे सुंसिन आच्छा दा नाय नोंथांमोना नुबाय लाइन आरोखि साइडजों मानसि थाबायग्राबो होखाजोबदों साइकेलफोरबो लांजायो खोमा बे साइडजोंनो दा बेनोमोन आरोना गाइसमोन मा होनना बुङो आइ फवालि दैमानि ब्रिज गोदाना दा ब्रिजनि मुङा जाहैबाय जाब्रां ब्रिज मोनबाय आरोखि माबायदि नांदों मोजां ना दलङा हिदा जोंनिथिंगाबो फार्स्ट दैमाया सनितपुर आरो बिटिसि बर्डारनि दैमाया दालां खालामबाय बिराद गोलाव जागोन ना फाइनालि जों दायो बाजै सम्फानि हस्पिटालाव मोनफैबाय औगुरि हस्पिटाला नैबेनो आरो नै ओरै आंनि उनजों एम्बुलेन्सबो दोनखादों दा ओमफ्राय जोंहा बाजै सम्फाया नैबे न'आव थायो आरोना दा जोङो बाजै सम्फाखौ दसेनि उनाव लोगो हमगोन सावरायगोन नोंथांमोननो दिन्थिगोन आरो आं जाय गथ'खौ लाना फैदों बिनि देहानि प्रब्लेम मा प्रब्लेम बाजैमोना नायनानै एसे फोरमायसिगोन आरोखि दे नोंथांमोना नायलांबाय था अननानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव दायो नै जा सम्फा बाजैनि न'खराव फाइनालि मोनफैनानै जोङो सम्फा बाजैखौ मोगा मोगि लोगो मोनबाय लोगोसे आं लाबोफानाय बाबाना ओरैजाय दङ थ' बाजै गिबियाव नोंनि सिनायथिखौ अननानै एसे फोरमायदो आरो लोगोसे जोंथ' अलरेडि बे बाबुनि थाखाय फैदों नालाय दा बे बाबुनि थाखाय फैनानै प्रब्लेमखौ मिथि मोननानै मानिफ्राय जादों एसे फोरमायना होनो हागोन नामा बाजैया मानिफ्राय जादों माने दा फंबायनि आं हिस्ट्रि लानाय बायदिबाथ' आं मोनथिदों जेनेबा गथ'आथ' सिगां मोजांमोन ओमफ्राय गेजेर ससे एसे निसा बुस्थु बाहायनायनि थाखाय एसे मेम'रिया खम जालांदों माने जायफोरा निसा बाहायो बिसोरा 100% बिसोरनि मेम'रिया थिग जाया माने प्रब्लेम जायो फरायनो गोसो जाबाबो जानाय नङा कनसेन्ट्रेट खालामनो हाया जिखुनु खामानियावबाबो बिनि थाखायनो दाथ' मुलिया आङो माबाबाय जेनेबा हरसिगोन मोजां जागोन बेयो रिगेन जाफिनगोन खिन्थु निसा बुस्थुखौ बाहायफिननो नांला आरोना दाथ' फंबाया गारखाबाय नै बे बाबुआ नाथाय गारखाबाय ना गारबाय दा निसाखौ नोंना टटेलि ओमफ्राय नों ओरैनो गान्जाखौ खै बोसोरसो इउज खालामखोमोन बोसोरसे ओमफ्राय दा जिथुनाखि बाजै नैबे जिथुनाखि बिनि आथोननि प्रब्लेम जादों ना नैबेबो मोजां फैगोन आरो मोजां फैगोन जेबो सिन्था खालामनाङा जायफ्रा निसा लायो जौआनो जा गान्जायानो जा बिसोरनि आथोननि प्रब्लेमा जाखायो 100% जौ लोंबाबो बेफोरबायदि आथोननि प्रब्लेम जायो आरो ड्राग्स आरि बाहायोबाथ' उनावहाय गावसोरनो मिन्थिगोन जेब्ला हाबा जायो होमबा प्रब्लेमा 100% फैयो बिनि थाखायनो बिसोरो निसाखौ बाहायाबा मोजां आरो ना ओमफ्राय बाजै जिखुनु माने दा बेखिनि प्रडाक्टजों जिथु बायसान्सआव बे बिनि आथोना जिथु फैफिनाब्ला बै नोंथाङा मोनसे समाव माने गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जादों जे ब्लेक कब्रा नङा होमबा बे ब्लेक कब्राफोरनि माबा गोनांथिफोर जागोन नामा बेखौथ' जेनेबा दा बैसो उन्दै नालाय बेखौ दा नांथ'वा माने आंनि साननायावहाय माने बेयावनो गासैबो मोजां जागोन दा जरुरि गैथ'वा माने उन्दै बैसोआव आङो हरा माने जुदि जायाबा निस्सय माबा मोनसे अपसन जागोन थारमाने बैसोजों सोमोन्दो दं आरो बेफोरो ना बैसोजों सोमोन्दो दं इसिनि बैसोआथ' दा 18 सानो कमप्लिट जाबावाखै बुंनो थाङोब्ला जेब्ला 25 फोरबा बेलेग खोथा थांगौमोन ना माने आङो बे ब्लेक कब्राखौ हरा मानसिनो आङो जानायसो हरगोन आरो ना जि बुस्थुखौहाय माने भिटामिन
बे देहानि भिटामिन बेखौ हरबानो बे स्ट्रं जागोन मानो होनब्ला बे दुरबलनि थाखायनो बयबो दुरबल जादों देहा दुरबलनि थाखायसो जेबो नङा बियो ओमफ्राय दा बाजै अननानै लास्टाव नैबे जानायखौ माने आन्दायनाय मोनबाय थादों जाहैदों जानाय फर्मुलाखौ एसे अननानै नै बेखौहाय बेखौ आं बयनोबो हरखायो गोबां बेमाराव थाङो बियो आं जेनेबा आं खोन्थाखाबाय आंनि फिसायाबो जेब्ला बै समावहाय मेम'रि पावारा गैयामोन बियो जेबो केपचार खालामनो हायामोन गोदाव सोरावमोन बयबो मिथियो खाथि खालानिया स' बियो निस्सय बेबो खामानि होयो मेम'रि पावाराबो बारायहोयो ओमफ्राय जाय गथ'फोरा बिदिनो लेखा फरायनो हाया बिसोरनि थाखाय आरो बे खुदै गनाय एबा रायलायनो रोङा थाबायनो रोङा बिसोरनि थाखायबो बे बिराद हेल्पफुल बे भिटामिन आरोना बेखौहाय बयबो लोंनो हायो माने बिदिनो न'खरनि फेमिलिफ्राबो लोंनो हायो ओमफ्राय 11-12 फरायनाय बिसिम लोंनो हायो जि माबानिफ्राय 1 इयारनिफ्राय ओमफ्राय हरैहाय अल्ड एज जायफ्रा बोराय बैसोसै जायफ्रानाखि मेम'रि पावाराव खम बिसोर बाहायनो हायो बेजों लोगोसे नैबे बे इमिउनिटिखौ बारायहोगोन ओमफ्राय फिजिकेलि मेन्टेलि बे स्ट्रं खालामगोन आरोना बे बावनाय मानायफोरखौ रिगेन खालामफिनगोन ओमफ्राय बेनो जाहैबाय जानायखौबो खोन्थालांखादो बाजै अबेखौ खैबार जानांगौ बेखौहाय फुङाव गरनै मोनाव गरनै मास मोनसे ओमफ्राय इनि उनावहाय फुङाव गरसे मोनाव गरसे जाहोबानो जाबाय बिनि इमिउनिटि दुरबल जानाया फैफिनजोबगोन ओमफ्राय नै बियो सिङावहाय सामस दंखायो फुङाव सामससे मोनाव सामससे गाइखेरजोंहाय लगायनानै लों नङाबा दै दुंब्रुजोंहाय लोंनो हायो आरो जेबो नङा ओमफ्राय नै बियो बाबुआ एसे सिगारेटखौ माबानो हाया होनदों नालाय नागारनो हाया निसानि बियो जौआवलाबोथ' थांगोन जौ निसा जिखुनु निसायाव 10 ड्रप्स करि दै दुंब्रुनावहाय लगायनानै लोंनो हायो आरो बेखौहाय बबेबा इउटुबावबो नुदों नोंसोर नुनो हागौ जोंनि माबायावहाय खिन्थु बिराद मोजां बियो गोदान सफैदों आरोना बिनि प्राइसआ 500 दिनाव खनबेसे दिनावहाय खननै फुं मोना ओंखाम जाखांनानै होबानो जाबाय आरोना दै आधा काप लानानैहाय दै दुंब्रुनावहाय फुङाव 10 ड्रप मोनाव 10 ड्रप बियो माने बे स्पुरनिला होनो बेखौ बयबो बाहायनो हायो बे एनार्जिखौ बारायहोयो आरोना जायफोरानाखि बिराद दुरबल जुदि फास्टिं थादोंबाबो नोङो बेखौ गरनै जा आंबो माने ट्राइ खालामबाय माने आं गरनै जानानै जेनेबा आं फास्टिं लादोंमोन एसेबो मेंनाय मोननाय नङा जायफ्रा पुरा रानिं खालामो पुरा दुरबल मोनो बेखौल' जा नोंसोरो निस्सय सप्तासेनो 100% रिजाल्टखौ मोनगोन आरो बिदि बेनिखायनो आं बेयाव हरनाय जाबाय बे गांसोनि बानायनायनि नै बिराद मोजां बियो दा होमब्ला बेखिनियानो ना दिनै जोंनो हरगोना बे बाबुनो हरनो गोनां मेडिसिनफ्रा बेफोर मेडिसिना बाजैया खुद गावनो बानायनाय ना बबेबा बेलेगनिफ्राय अर्डार खालामनाय माने बेयो आङो बेलेगनिफ्राय बेखौ आं गुवाहाटीनिफ्राय लाबोनाय जायो सासे एजेन्टनि दारैहाय बेयो बिराद मोजां प्रडाक्ट सोरबाफोर बाहायदोंब्ला बाहायनो हागोन आरोना बे बुस्थुफोरखौहाय नैबे स्पुरनिला माने बेलेग बेलेग कम्पानियावबो मोनो नाथाय बेयो बिराद मोजां आरो जायफ्रा बाहायदों बिसोरो मिन्थिगोन आरो बिनि रिजाल्टखौहाय ओमफ्राय ओरैनो बाजैया पार्सनेलि न'आव बानायनाय प्रडाक्टसनि मुंफ्रा मा अननानै एसे फोरमायनो हागोन नामा आरो मा खामानि बेमारनि थाखाय बानायनाय जायो आंनि बेमारनि बे माबा आंनि पार्सनेल बानायनाया दाङो 8था दङ माने गायनरि दङ जायफ्रानाखि गथ' मोना आरो माबा ओभारियान सिस्ट जाय हिनजावफोरनावहाय सिस्ट जायो पिरियडनि प्रब्लेम उदै सायो बेफोरबायदिनो माने गोबांथार गायन प्रब्लेमनि समस्या जायो बेखौ आं लाबोदों ओमफ्राय ब्रेन प्रब्लेम जायफोरानाखि ड्राग्स जाना फाग्ला जायो बिदिनो गोदाव सोराव खारलाबायग्रा रायलायलाबायग्रा बिदिनि थाखाय आं मोनसे ब्रेन्डनि लाबोदों बिराद मोजां खामानि बेबो साननैजोंनो रिजाल्ट मोनो जेरै गोबां टेस्टिमनि नांगौबा दङ आङो रायलायनानै माने आं दालाबो माबा कल खालामनानैहाय सोंहरनो हायो आरो माने मोनथिहोनो हागोन आरो ओमफ्राय बिदिनो माखासे आथोननि नाइट विनार जे बुस्थुखौ आं बानायना लाबोदों बेबो बिराद मोजां माने जायफ्रा दुरबल बेफोरबायदिनो बे माखासे बेमारफोरनि थाखाय बेफोरबायदि फिलिंस आरि गैया जायो जायफ्रा फेमिलि दङ नाथाय हिनजावफोरखौ सेटिसफेक्सन खालामनो हाया बेफोरनि थाखाय दङ आरो बेफोरखौ नेगेटिभ साननानै लाब गैया मानोना सेक्सुवेलिना बिराद इम्पर्टेन्ट मानसिनि जिबनावहाय नांगौ स' बिनि थाखायनो आं गाज्रिनि थाखाय लाबोआखै जायफोरहानाखि फेमिलि प्रब्लेम बिनि थाखाय लाबोदों आरोना दङ माखासे दंबावो माने बेखौहाय गोबांथार दङ बेफोरबायदि